महाराजा फाइमनि यागुलो किसुता जों आगेनि स्लाइ सुल खांके गोबां जों थांसाङै माखा तेबो थांसाङानि नांगौ आबसिनि मेडाम नि वान समनि बिसिंतै रियां बाय जमातिया कलय बाय दे बर्मा गोबां जाति बाय जातिनि बिसिङाव फेरलाय मुं दंगौ आ फेरलाय मुंनो थांसा खायना निंखाय खरकसा रिप्रेजेन्टेटिभ गै अमहायके इनिशिएटिभ नानानि नांगौ आंबो नानानि नांनाय गोबां मानसिनि समाजपति रक दंनाय बरक अमहायके इनिशिएटिभ नानानि नांगौ अमहायके सयाखै जदि जों पान्दा सकसाय तंमा खांखै जिनि बिसिङाव जे नायस्रिलायमों सेलेंलायमों आबो तरक तरक जिनि हालत तेबो गाहामों थांनाय आबो फैथसाव हायसे आबोनि बागै स्पेशल हामबाय माया हसिनि मेडाम न बसकांगो जों तेबो मिलगै पान्दा कतर जों खलायलायनाय आंरो मादबा सगै कक सानाय मेडिया बसकांगो आं कक साय दंगो तेबो प्रोग्राम जों सोशल प्रोग्राम खायनाय महाराजाबो सामानि दंगो सोशल प्रोग्राम कतर खलाय खायलाय दिनरनि एलाकाव कायसे हिरै सामानि दंगो आं दिनै मै तमा खा ते कायसे कक जों मै तनार जोंनाय दंगो पहिला सकांखाय जिनि समाजनि परायसि पलिटिक्स राजनीति फायो समाजनि पराय जत्त किसु फायनाय फियाबा समाज पहिला नांगौगौ जिनि जे 19-20 दफानि जे समाज बाहायके चलैत जिनि कास्टमारि ल हयतो एप्रुभ गैया फानो जतनि थानिगनो आनरिटेन माने सुइजायागै कास्टमारि ल दंगौ जेमन जों बुलाइखा सिकं खांखाय जानि जानि समाजाव आबो बिचारंगौ जतनो साइमानो कलय हिन्दी जमातिया हिन्दी पारा कायसे बिचार खायो जों सरासरि कुदो थांया सरासरि जों केइसो थांया आबोनि बागै जिनि एलाकाखौ कतर माफानो जों थानासि नांगिया बेसि फियाबा बुइनि दफाखौ नुखा 3-4टा फेमिलि तंखनो थाना कायसे मा आचरगौ जागा तामनि बागै होय आ जागा सिस्टेम खरै कास्टमारि ल खरै चौधरी व्यवस्था खरै जे हदानि अकरा राय सिस्टेम खरै हायनि बागैनो जिनि समाज न जों बसकांखौ जुक्लां थांनांखे तेबो जों अमहायके मालायनानि पान्दा थानसांलायनानि पान्दा जों संसाना नांनाय जों सुदु जारा तिनारो इएम एमएलए एमडीसी सिमी साखरमा बेंगला जतनि फान जों नांनाय नरक लुकुरकनि हामजा गुंबायसाबो खायमाननाय दिनैनि सिबि जों समायबो तांमा थांनाय जों दिनैनि सिबिले ब कलयफु ब जमातियाफु ब रियां जातफु हिनै कक सालायबोनाय बिसिङाव चिनि स्लिप तांगु बहु कासलै कक सालायबोनाय गोबां मानु दंगौ आबरनो दिनैनि सिबि जों फैत खाव नागै समाय तांमा थांनाय दिनै अमहाय कक जों सामानि न तै सालिया हिनै अमहायके ताइ सानै समाय थांगै ईश्वरनो खुलुङै जों सब समय आबनो मैथ दं नांनाय दिनै जों कक काहाम काहाम खोनालायखा अ जागानि मात याकागै जानि जानि नक थांगागै जों पक थांलायबो आ पक थांयागै जे दिनैनि जे काहाम मेसेज मानमानि न गामि गामिखौ जों मापिरनाय गोबां मा दफा बाय दफा आसक लायगै मिटिं खायलायखा कक सालायखांखे जमातिया दफागौ बाहाय सिस्टेमखौ तब रमदि चौधरी दंगो चौधरीनि परै मयालनि पान्चायत दंगो चौधरी लेभेले जदि समाधान खायमाया कोनो समस्या खांखे आबो पान्चायत बा मयल लेभेल आबो बिचारंगो आ मयल लेभेल माय आंखाय हदा लेभेल लां थांजागो 3 टायर पान्चायत सिस्टेम हाय नाबो कायसे जिनि सिस्टेम दंगो बुइनि दफागो बाहाय दं आं तो साइमाया जमातियाबो साबा जमातियानो आं साइमा कुमानि बागै शेयर मा खायमानिसि हयतो जमातिया स्लाइबो तेबो बेटार दंगै मानो काहाम दंगै मानो इहे जों एक्सचेंज मा खालायनाय जानि जानि आइडिया जिनि जे एक्सपीरियंस दंमानि रगलो जों अमहायके थानसाके प्रोग्राम खायगे पान्दां लायगे जदि एक्सचेंज खायलेखाके जिनि कल्चर जिनि आइडियास जिनि थॉट्स वान्स लायमानो जदि जों शेयर खायखाके जों दिनै अ जागा आसो गदुक 75 इयार्स जों थांका भारत स्वाधीन नामानि मामानि यागुलो जों ते बेसि दिन नांया कयेक बसरनि बिसिङावनो जों बाहायके डेभलप ओं जिनि वान समाव बाहायके डेभलप ओं फियाबा निनि साइमा माने आनुमा सानाय आं साइमान मानि न ननमा सानाय केबो खक्ता तंलायदि आं समाजपतिरनो आबो रिक्वेस्ट खायो जों बसकांगो जों तेबो प्रोग्राम कतर संसालायनाय जिनि कालचारनो जों एक्सचेंज खायनाय दिनै तो जों मेडामनि साखथारमि आसो खायगा तेनि दिनंखाय जों जिनि ओ आमचायो बोसोर दफा बरक दं आ बरनो तैगै जों मोसामों रोजाबमों कालचार जों शेयर खायनाय प्रोग्राम खायनाय संसानाय आमहाय पान्दा खायखांगे जों खा खायो तेबो सिनि बिसिङाव हामजा लायमानि बारेनाय बसकांगो जों तेबो थांसांनाय
Sini thangsano sabai dani bagai kabang ma sorojantro conspiracy di social media runuk tong baina. Dofa bai dofa sekagnani boi sini ungkulo sob somoy hor funangai tongo. Tabaga dormo bai dormo no si Kristan bai Hindu no te sekagnani bagai. Hai se seng sigonsa dofa kemana senai tongka. Agak salsa bahai tong mani tabo bo jaga seng paisok paika. Tabo bo dormo tigi tewaisa beda bedeng kangkai sengo hasagani kemai tangsai takuro bokorok. Apro debor mate sui mana joma tiade sui mana sui magla kemai tangnai sini kulangga jemon kemai tangjama hai kulangga keri khatabo brok debor ma suyu keba joma tiaw hap tangka omai ne salsa joma tiaw kamanai debor ma kamanai riang mo kemai tangnai aboni bagang paitha ko jotto oro phaimanjak phaidai jotto nang koijago please sini bisingo hamjago mari dai khorok sabai share ma khainai je saima mano abono paitha ko request khaigai sini besang sun saimana sini honorable L officer bini kok khonana bagi joto no tabok tamai sanai joto khwa laija khaisi bini dialog khona khage kha thong thong phayu jeng saibana joto ni ko wari ri phaibika aba ang sana sanai haisi ang bo haine khoroksa bonang idol hisabe manebu bini kok prai na ang khona haisi ani kaisa box order ma tongu tabok ang meeting phainani sikang box on khairi wi ang bini kok boma hai nangkuk mani kok khona je samani kok abang sob somai repeat khai khanau sarno belai khanang sarno hain hai hamai maya phawo sini tiprasa bisingo oma hai krak leader jeng maka belai khan jeng kapal kaham kisisa sana thang khangke bo hai eligible tripura hastego tripura soisoni original bubagrani pore sana thang khangke angle ke bono nu yaisi asake tokkor khaigeri laimanai experience unang brendan nono silai togri ririkha kaman ririkha kogna siringya